हामबाय जोंनि ससियेल मिडिया नायथांनायनो जों दिनै जलाइबारि एसेम्बलिनि आन्डाराव बिसि इलेक्शननि बागै बुथ कमिटिसिम खालाय दङ दिनै आरो अबजार्भार दङ तीनजना दिनै सन्जय मानिक अबजार्भार सुरजित महक ताई पियुष त्रिपुरा बरफनि बिसिंखै जों दिनै खायसा प्रोग्राम का बुथ कमिटी सामने बिसि इलेक्शनाव गैयै जों बाहायख्लाय दिनै बिसि रावनो जों जितिरवै दिनै बुबाग्राना खोख्लायख्लायनाय अबनि बागै जों दिनै वानसबै जों दिनै बुथ कमिटी खालायो सारा त्रिपुरा राज्यआव प्रत्येकटा जायगायाव प्रत्येकटा अबजार्भार थाङै दाबो दिने दिने थाङै जों बुथ कमिटी खालाय दङ एवं बुथ कमिटी दिनै जे इलेक्शन फैनाय इलेक्शन जों दै दलनानि बागै एवं जों आसा खालायो जत जलाइबारिनि जत बिसि दंनाय अब जों जितिरनानि बागै जों 100% जों गेरेन्टि रही मानो एवं जत बुबाग्रानि लामा फायजा हान्जानि लामा फायजा दाबो जों पलिटिक्स हैयावै दिनै जे दफानि मानथायनि बागै जों लड़ाई संग्राम फायनाय दिनै बिसि इलेक्शन जों साक्सेस होनायनि